Hello everyone, खुलुमबाय बेखौबो गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरग्रोनाय जाहैबाय। आंनि मुङा बे प्रितिसान गयारी आरो नोंथांमोनखौ आंनि बे प्रितिसान प्रेजेन्स चेनेलाव बरायहरग्रोनाय जाहैबाय। आं मैया माने कमिउनिटि टेबाव मोनसे पस्ट होदोंमोन। आंनि थार्ड टाइम माबा मोनसे शर्ट फिल्म, आंनि शर्ट फिल्म दा टाइम ट्रेभेल, बे टाइम ट्रेभेल फिल्मखौ मानसिफोरा माने गोबाङानो बारा बुजि मोनाखै। बेनि सायाव आं मोनसे एक्सप्लेनेशन माने बुजायनाय हिसाबै मोनसे भिडिअ बानायनो थाखाय मैया पस्ट होदोंमोन। ओमफ्राय नोंथांमोना बांसिनानो इयाव भट होदों, माने नायगोननि माबाया भटआ नायानिख्रुइ बारा जादों। बेनिखायनो आं सानबाय बे भिडिअखौ बानायनो होननानै सानबाय आङो। जायखिजाया जियानो जायाथों, बेबायदि फिल्मजों मानसिफोरा जेनेबा बर'नि अडियेन्सफोरा बारा फेमिलियार नङा, बेनिखायनो बारा बुजि मोनखाया। मानोना बर'आव बेफोरबायदि बारा फिल्म गैयानो, कमेडिफोर नङाबा ओरैनो मास इन्टारटेनमेन्ट फिल्म, बिदिनो जेनेबा इजि ड्रामा ट्रेजेडिफोर दङ, खिन्थु बेफोरबायदि साइन्स फिक्सन बा बबेबा मिस्ट्रि माबा सासपेन्स बेबायदि फिल्मा जोबोद खम, जायनि थाखाय अडियेन्सफोरा बर'नि अडियेन्सफोरा बेफोरजों बारा फेमिलियार नङा आरो बेबायदि मुभिजों बेबायदि फिल्मजों बारा फेमिलियार नङा। बेनिखायनो एसे बुजिनायाव एसे खस्थ' जायोना। जिखियानो जायो, दा आं दिनै बे भिडिअआव आंनि बे शर्ट फिल्म दा टाइम ट्रेभेलनि सायावनो माने एक्सप्लेनेशन हिसाबै मोनसे भिडिअ बानायनो थाखाय आं सुरदों। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो बुजिगोन। आरो लोगोसे बुजियाब्लाथाय आं नोंथांमोनखौ खावलायो, नोंथांमोना बुजियाब्लाथाय कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। अब्ला जोङो आसलि थांखियाव फैनोसै, बे भिडिअनि आसलि थांखियाव। ओमफ्राय बे भिडिअखौ जागायनायनि सिगांनो आं बुंखागोन, आंनि बे शर्ट फिल्म दा टाइम ट्रेभेला मोनसे फिक्सनेल स्ट'रिसो। माने आं बेखौ गावनो सोरजिनाय, गावनि गोसोजों सोरजिनाय, जिबादि नांगौ बेबायदि गावनो सोरजिनानैसो माने लिरनानैसो बानायनाय। बेयाव जेनेबा मोगथांजों बारा बिदि रिलेटेड माने मोगथांजों सोमोन्दो लाखिनाङा, एबा मोगथाङावदि जागोन बेबायदि खालामनाङा, माने साननाङा आरोना। मोगथाङाव टाइम ट्रेभेल खालामनो हागोन ना हाया बेखौ नोंथांमोना इउटुबफ्राव सार्च खालाम। ओमफ्राय आं दा फिल्मजों जेबो लोब्बा लाखियाखै, दा बेयो फिक्सनेल स्ट'रि, माने आंनि सोरजिनाय स्ट'रिसो इयो। बेजों आंहा मोगथांजों बारा जेबो सोमोन्दो गैया, बेखौनो बुंग्रोबाय। आरो लोगोसे नोंथांमोना आंनि बे शर्ट फिल्मखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय। मानोना आंनि बे फिल्मा, माने बे शर्ट फिल्मा आंनि चेनेलाव बेनो हाइस्ट भिउस जाना दं, बेनिखायनो नोंथांमोनखौ रोजा साबायखर थाबाय। अब्ला आङो माबाखौ जागायनोसै। गिबियावनो आङो जागायनायनि सिगां, माने स्ट'रिखौ खोन्थालांनायनि सिगां मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे डाइमेनसना मा। माने आं डाइमेनसनखौ मा होननानै हमना लादों, जेनेबा माबायदि होननानै हमना लादों। जेनेबा नोंथांमोना मेथ्सफोराव क्लास 9, 10 जियानो जा बा 11, 12आवबो मेथ्स लादोंबाथाय नोंथांमोना नुगोन जोङो मोनो 2 डाइमेनसनेल आरो 3 डाइमेनसनेल। 3 डाइमेनसनेला जाबाय एक्स वाइ जेड दङ, 2 डाइमेनसनेला एक्स वाइ दं। एक्सआ ओरै थाङो, माने गुसेब गुवार, माने ओरै हरिजन्टेलि थाङो एक्सआ, आरो वाइआ ओरै गोजौ गाहाय थाङो। बिसोरो जागायो 0निफ्राय, मोनसे पइन्टनिफ्राय जागायो, बेखौ जों हमना लायो 0। ओमफ्राय 0निफ्राय थांबाथाय मा जायो, हरिजन्टेलि थांबाथाय एक्सखि थाङो, ओमफ्राय ओरै भार्टिकेल थांबाथाय वाइ। ओमफ्राय बेयाव मानफ्रा मा 1, 2, 3, 4, 4 बिदि बारलाङो, आरो गोजौखैबो माने वाइखैबो 1, 2, 3 बारलाङो हमना ला। माने बिदि जायो आरो जेनेबा मेथ्सआव। आं मेथ्सखौ होनगासिनो दा, मेथ्सनि बागै। बेनिफ्राय बे 1, 2, 3 बेफोरथ' भेलुआ सब एखे गोजालै। नै एक्सखैबो 1, 2, 3 थांगोन, वाइखैबो 1, 2, 3 थांगोन, खालि बेयाव डाइरेक्सनावल' बेलेग। खिन्थु मानफोरा 1, 2, 3, 1, 2, 3 गासिबो एखेयानो गोजा। बेबायदिनो 3 डाइमेनसनेलावबो जेनेबा 1, 2, 3 थांगोन जेडखैजा, एक्सखैजा 1, 2, 3 थांगोन। 1, 2, 3ल' नङा जायो, 1, 2, 3, 4, 5 इनफिनिटि थांगोन, जोबनो गैयै। बेबायदिनो माने मानफोरा सब एखे गोजा। बेबायदिनो आं हमना लादों, जेनेबा बे इउनिभार्सआवबो, बे मुलुग मायावबो मोनसे जेनेबा गुबुन गोबां डाइमेनसनफोर दङ, जेराव जों बायदि मानसि, एखे मानसियानो दङ, नाथाय जोङो गावजों गावल' कलाप्स जाया, थारमाने गावजों गावल' सुग्रुलाया, माने नुजालाया। जेरै मोननै लिग हांखोखौला, मोननै लिग हांखोआ समान जायो, नाथाय बिसोर गावजों गाव माब्लाबाबो मालाया दानज्लायलाया एबा सुग्रुलाया, बिसोर समान थांबाय थायो। जेनेबा बेबायदिनो आं हमना लादों गोबां डाइमेनसनसफोर दङ, जेराव माने जोंबायदि एखेयानो दङ। बेयाव जोंबायदि सब एखे जाथायफ्राबो दं, गासिबो दङ। खालि जेनेबा जों गावजों गाव लोगो मोनलाया,
बेबायदि आं हमना लादों आरो ना, आंनि माबा मथेसो दै, आंनि जेनेबा सोरजिनाय मथेसो बेयाव बे फिल्मनि थाखाय सब लिग महरै थांबाय थागोन, बेनि जेनेबा जाथायफोराबो सिटुएसनफोराबो थांबाय थागोन एखे, बेयाव खालि टाइमफोरनि एसे डिफारेन्स जानो हागौ, टाइमफोरनिल' फाराग थानो हागौ जेनेबा, बेबायदि आं हमना लादों। जेरै जोङो मोनसे एग्जाम्पल, आङो ओरैनो जास्ट एग्जाम्पल होनो, जेनेबा जों आयनायाव नायबाथाय जों मा नुयो, गावखौनो नुयो। बे आयनाखौ जोङो आयना साननाङा, जेनेबा हमना ला आयना नङा बियो, अब्ला बियो हमना ला बै नों आयनायाव गावखौ नुनाया, नों गावखौ आयनायाव नुनाया जेनेबा बियो गुबुन डाइमेनसननि नों, हमना ला बेबायदि। जेनेबा नों आयना नायबायना, आयनायाव नों गावखौ नुबाय, गावखौ नुनायाव जेनेबा हमना ला बे आयना नङा, बे गुबुन डाइमेनसननि नोंसो जेनेबा, माने जोंनि बायदि बे पार्सुवेल मोनसे डाइमेनसन दं, जेनेबा मोनसे संसार दं गुबुनावबो, जायखौ जों लोगो मोनलाया, गावजों गाव लोगो मोनलाया बिदि दं हमना ला, आं बिदि हमना लादों। ओमफ्राय जेनेबा सायाखौ नाय, जोङो सायाखौ नुयो, हमना ला बियो जों साया, खिन्थु बियो साया नङा मुवा, गुबुन डाइमेनसननि नोंसोलायनो जेनेबा बै सायानि थाखाय जोंसो माने साया, बै साया जेनेबा आसलि मानसि, बै गुबुन डाइमेनसननि आसलि मानसि, ओमफ्राय बै आसलि मानसिनि थाखाय जों जेनेबा जों बायदि जों साया जाहैबाय, जेनेबा बेबायदि आरो गुबुन गुबुन डाइमेनसन दं। जेनेबा आं इयाव गोबां डाइमेनसन हमना लादों बे फिल्माव, बेनिफ्राय जेनेबा बेबायदि एखे माबाया दङ, जोंफोरबो बेलेग डाइमेनसनाव दङ, जेनेबा एखे दंजोबो थारमाने बेबायदि। जेरै आं मेथ्सआव फोरमायनाय बायदि 1 2 3 4 5 6 7 समान भेलु गोजा, जेनेबा खालि डाइरेक्सनावल' बेलेग बेलेग बेबायदि हमना लाबाय आरोना, बे जाबाय। दा आं बेखौ जेनेबा आंखौ हमना लाबाय, नोंथांमोना बेखौ एसे हमनो हादों। जेखि जादोआ, दा जों स्ट'रिखौ जागायलांनोसै, माबायदि स्ट'रिया। गिबियावनो जोङो स्ट'रिया जागायो 2020निफ्राय, 2020 मायथाइनिफ्राय। बेयाव दङ बा राजा मुंनि सासे कारेक्टार, आरो खुंगुरा जाबाय बेनि लोगो। बेयाव आं बे फिल्मखौ मोनथाम नोजोरजों बानायदों, मोनथाम नोजोरजों, मोनथाम भिउजों बानायदों। मोनसेया जाहैबाय बा राजानि उन्दै पार्सननि, माने उन्दैनि, माने 2020नि नोजोरजों, आरो सेकेन्डआ जाहैबाय बा राजानि उननि, माने 7 बोसोर उनाव देरनानै जेनेबा सेंग्रा जाहैबाय, एसे एडाल्ट जाहैबाय, बेनि नोजोरजों बानायदों। आरो लास्टआ जाहैबाय माबानि जिनियासनि नोजोरजों बानायदों, जाय साइन्टिस्ट, जेनेबा साइन्टिस्ट बायदि जाहैदों, जेनेबा जाय रिसार्च खालामदों, बिनि नोजोरजों बानायदों आरोना। बे फिल्माव माने मोननै थिउरिनि बागै बुंनाय दं, जेनेबा टाइम ट्रेभेलनि मोननै थिउरिनि बागै बुंनाय दं। जेब्ला बै जिनियासनि उन्दै पार्सना बा राजानि गेदेर पार्सननो टाइम ट्रेभेलनि बागै बुजायदोंमोन, बेयाव एसे बुंनाय दं आरोना, थिउरि नाम्बार 1 थिउरि नाम्बार 2 होननाय। जेनेबा माने गोबांथ' थिउरियाथ' गोबाङानो दङ, नाथाय बे मोननै थिउरिनि जाथावनाया, माने पसिबिलिटिया बांसिन आरोना। बेनिखायनो बियो बे मोननै थिउरिखौ बेनो बुजायदोंमोन, बा राजानो बुजायना होदोंमोन। अब्ला जों नायनोसै थिउरि नाम्बार 1 मामोननो। थिउरि नाम्बार 1 मथेबाथाय मा होनो, थिउरि नाम्बार 1 मथेबाथाय मा होनो, जेनेबा इ मोनसे डाइमेनसन जायो, मोनसे डाइमेनसन इ जाबाय मोनसे मायथाइ, 2020 मायथाइ हमना लायो, हमना लादै 2020 मायथाइ, मिथिबायना। ओमफ्राय नों बे जायगानिफ्राय, जेनेबा इ मायथाइनिफ्राय नोङो टाइम ट्रेभेल खालामोब्लाथाय, इ मायथाइनिफ्राय इ जायगानिफ्राय टाइम ट्रेभेल खालामोब्लाथाय नोङो पास्टआवबो थांनो हागोन एबा फिउचारावबो थांनो हागोन दै। ओजा हमना ला नैजानिया आगदानिया फिउचार, ओजाना पास्ट, माने ओजाना जाखांनाय, ओजानिया जानला माने जाथ'वाखै। माने नों इनिफ्राय टाइम ट्रेभेल खालामबाथाय फिउचारावखौबो थांनो हागोन एबा पास्टखैबो थांनो हागोन। बेनि उनाव नोङो पास्टआव थाङोब्लाथाय नोङो गावनि उन्दैखौ लोगो मोनफिनगोन, गावनि उन्दै पार्सनखौ लोगो मोनफिनगोन, मिथिबायना। जेनेबा नोङो 2020निफ्राय थांबाय 1995आव, जुदि नोङो 1995आव नोङो दङब्लाथाय नों गावखौनो लोगो मोनफिनगोन थारमाने। नाथाय नोङो बेयाव नोंनि एखे महरखौ मोननाय नङा। नोङो 1995आव बेसेबां बोसोरमोन, नोङो 1995आव माबायदिमोन, बेसेबां उन्दैमोन, बेखौ लोगो मोनहैगोन, नोङो बै उन्दैखौ लोगो मोनहैगोन, मिथिबायना। नाथाय नों इ उन्दै मानसिया नों 2020 मायथाइनिफ्राय थांनायखौ नोंखौ नुबाबो सिनायनाय नङा, मानोना बियो देरनानै बेबायदि जागोनखौ मिथिखाया थारमाने, मिथिबायना। नों गावखौनो लोगो मोनफिनगोन थारमाने इयाव। खिन्थु नोङो पास्टआव थाङालासिया फिउचाराव थाङोब्लाथाय मा मोनहैनाय नङा, नों गावखौ लोगो मोनफिननाय नङा थारमाने, मिथिबायना। मानो लोगो मोनफिननाय नङा, मानोना नोङो 2020आव
टाइम ट्रेभेल खालामनानै फिउचाराव थाङोब्लाथाय नोङो नैनिफ्राय 2020निफ्राय गोमालाङो थारमाने नों गैया जालांगोन मिसिं जागोन थारमाने मिसिं माने नोङो गैया गोमालांगोन थारमाने बारबादि जेनेबा माबा मोनसे थुला बायदि गोमालाङो आरोना जेनेबा नों गैलानो इयाव गैलानो डाइरेक्ट नोङो एकदम ओरै बारस'नाय बायदि जाहैबाय बारस'बाथाय नोङो इयाव 2020आव नोङो बेयाव 2020आव बेसेमोन माबायदिमोन बिदि महरैनो नोङो इयाव डाइरेक्ट मोनहैगोन जेनेबा नों इयाव हमना ला 2030आव थांबायना अब्ला नोङो 2020आव माबायदिमोन नोंनि महरा नों माबायदि बेसेबां एनार्जि गोनांमोन बेबायदिनो एखे माबायदि नोङो 2030आवबो मोनहैगोन थारमाने नोङो इयाव नोंनि फिउचारखौ लोगो मोनफिननाय नङा थारमाने फार्स्ट थिउरि नाम्बार 1 मथेबा आङो बानायनाय थिउरि नाम्बार 1 मथेबासो दै बे जाबाय मोनसे सोरजिनायसो दै इमाजिनारि माने ओरैनो फिक्सनेलसो दै स' थिउरि नाम्बार 1आ जाहैबाय बेबायदि ओमफ्राय नोङो बे थिउरि मथेब्लाथाय नोङो बैयाव थांब्लाबो एबा नैयाव फैब्लाबो एखे टाइम मेसिनखौ बाहायनानैनो नोङो नोंनि गुबै जायगायाव मोनफैनो हागोन थारमाने 2020आव नोङो 2020आव दंमोन नालाय बेयावनो नोङो मोनफैनो हागोन थारमाने एखे टाइम मेसिनखौ बाहायनानै बे जाबाय थिउरि नाम्बार 1 दानिया थिउरि नाम्बार 2खौ नायनोसै ना थिउरि नाम्बार 2खौ माबोरै बुजायदोंमोन बियो जिनियासनि उन्दै पार्सना माने नों जेनेबा नै जायगायाव दङ इ मोनसे जायगायाव दंना इ मोनसे डाइमेनसनाव इ जाबाय बेलेग बेलेग डाइमेनसन दैयो इ जाबाय मोनसे डाइमेनसन इ जाबाय गुबुन डाइमेनसन आरो इ मोनसे जाबाय बेलेग डाइमेनसन हमना लाबाय जोङो बियो फार्स्ट डाइमेनसन इयो सेकेन्ड डाइमेनसन इयो थार्ड डाइमेनसन हमना लाबाय जोङो थार्ड डाइमेनसन मिथिबाय आं बे फिल्माव डाइमेनसनखौ गोबां हमना लादों गोबां बुरजा दं डाइमेनसना जेनेबा गोबां बुरजा दं होननानै हमना लादों ओमफ्राय बेयाव आङो मोनथामखौ एग्जाम्पल होबाय जेनेबा मोनथाम जेनेबा डाइमेनसन इयो मोनसे डाइमेनसन इयो बेलेग डाइमेनसन इयो बेलेग डाइमेनसन दा जेनेबा इयाव दङ सासे मानसिया बेयाव दङ बेनिफ्राय बियो टाइम ट्रेभेल खालामोब्लाथाय इयो हमना ला 2020 ना बिनिफ्राय बियो टाइम ट्रेभेल खालामोब्लाथाय बेयाव जाय मानसिया दंमोन बै मानसिनि बडिया बेयाव थैयो दै बडियाथ' अनलि बडियाल' थैयो मिथिबायना बेनिफ्राय बियो जुदि माबायाव पास्टआव टाइम ट्रेभेल खालामोब्लाथाय मा जागोन इयो गुबुन डाइमेनसननि पास्टआवसो मोनहैगोन इयो मिथिगोन ना गावनि डाइमेनसननि पास्टआव मोनहैया इयो गुबुन डाइमेनसननि पास्टआव मोनहैगोन जेनेबा इयो 1995आव मोनहैगोन आरो ना नै सेकेन्ड डाइमेनसननि 1995आव मोनफैबाय जेनेबा इदि बेनिफ्राय जुदि फिउचारखौ टाइम ट्रेभेल खालामब्लाबो बियो गावनि डाइमेनसननि फिउचाराव मोनहैनाय नङा इयो गुबुन डाइमेनसननि फिउचारावसो मोनहैगोन थारमाने गुबुन डाइमेनसननि फिउचारावसो मोनहैगोन इयो मिथिबायना बेबायदि आरोना ओमफ्राय जाय जायगानिफ्राय टाइम ट्रेभेल खालामगोन बै जायगायाव बिनि बडिया थैगोन माने इयाव थैबायानो इयो ओमफ्राय इयावसो मोनहैबाय जेनेबा नोङो पास्टखै थांबाथाय इयाव मोनहैबाय आरो फिउचारखै थांबाबो जेनेबा इदि मोनहैबाय आरोना बे थिउरि मथेब्लाथाय बियो एखे जेनेबा इयाव मोनहैबाय बियो जेनेबा गावनि डाइमेनसनाव थांफिननो लुगैदों अब्ला इयो थांफिननो हानाय नङा बे थिउरि मथेब्ला बियो गावनि डाइमेनसनाव थांफिननो हानाय नङा मानोना नैयाव बिनि बडिया थैबायानो नैयाव फार्स्ट डाइमेनसनाव बिनि बडिया थैबायानो आरो थैनाया माब्लाबो गोथां जाफिननो होननाय मोनसे डाइलग दंना मोनसे बेबायदि आरोना बियो बेयावनो आन्दायना थानांसिगोन आरोना बियो बेयावनो गावनि उन्दै पार्सनखौबो लोगो मोनगोन 1995आव बिनि बैसोआ बेसेबांमोन एबा बियो माबायदिमोन बिखौ लोगो मोनफिनगोन इयो आरो जुदि इयो फिउचाराव थांब्लाबो गावनि बोराय जेनेबा 2020निफ्राय टाइम ट्रेभेल खालामनानै 2030आव थांब्लाबो बियो बे डाइमेनसननि गावखौनो लोगो मोनफिनगोन जाय एसे बोराय जेनेबा 2020नि साय एसे बोराय जानायखौ मोनहैगोन आरोना इयो लोगो मोनफिनगोन मिथिबायना बेबायदि आरोना खिन्थु इयो एखे टाइम मेसिनखौ बाहायनानैब्लाबो गावनि अरिजिनेल डाइमेनसनाव थांफिननो हानाय नंला मानोना जाय जायगानिफ्राय टाइम ट्रेभेल खालामगोन बे जायगायाव बिनि बडिया थैगोन थारमाने जुदि बियो बेनिफ्राय टाइम ट्रेभेल खालामफिनबाथाय बियो बेलेगाव थांफिना बे बेलेग डाइमेनसनाव थांगोन बेलेग डाइमेनसनाव थांगोन जेनेबा खिन्थु गावनि निजायाव थांफिननाय नङा ओमफ्राय बिनिफ्राय टाइम ट्रेभेल खालामब्लाथाय इयो बेलेग डाइमेनसनाव थांबाय ओमफ्राय इयाव जाय बडिया दंमोन बे बडिया इयाव थैनानै मोनसे बडिया सोरजिजानानै बेलेग डाइमेनसनाव थांगोन इयो सेकेन्ड थिउरि मथेब्ला बेबायदिमोन थारमाने दानिया जोङो स्ट'रिखौ एसे बुजायनोसै आं स्ट'रिखौ खोन्थानोसै माबायदि स्ट'रिया जेनेबा डाइमेनसना गोबां डाइमेनसन दङ
बा राजाया इयावबो दङ इयावबो दङ इयावबो दङ जिनियासा इयावबो दङ इयावबो दङ इयावबो दङ खुंगुराबो इयावबो दं इयावबो दं इयावबो दं ना सब एखे जेनेबा मिथिबायना ओमफ्राय बेयाव बा राजाया दङ 2020 मायथाइयाव बेसेबां बोसोर हमना ला इयो 20 बोसोरमोन इयार्स इयाव दङ जिनियासा बेसेबां बोसोर 18 बोसोर बैसोना मिथिबायना बेयावबो दङ ओमफ्राय ओइ 2020 आव 20 बोसोर ओमफ्राय 2027 आव मा जागोन 2027 मायथाइयाव बेसेबां बोसोर जागोन बा राजाया 27 इयार्स आरो जिनियासा बेसेबां बोसोर जागोन इयाव 25 इयार्स मिथिबायना बेबायदि आरोना गोदोनथ' र' थार्ड डाइमेनसनखौ दोनथ' जेनेबा बै 2027 मायथाइनि सेकेन्ड डाइमेनसननि बै सेकेन्ड डाइमेनसननि 2027 मायथाइनि बा राजाया टाइम ट्रेभेल खालामफ्लांबाय लामायाव खरि मोननानै टाइम ट्रेभेल खालामफ्लांदो नायो टाइम ट्रेभेल खालामफ्लांबाय बै टाइम ट्रेभेल खालामफ्लांनानै बियो बे जायगायाव बे सेकेन्ड डाइमेनसनाव बिनि बडिया थैदों मिथिबायना बिनि बडिया थैदोंना बिनि बडिया थैनानै गुबुन मोनसे डाइमेनसनाव थांदोयो बे डाइमेनसनाव थांदोयो फार्स्ट डाइमेनसनाव थांदों माने 2020 मायथाइयाव थांदों 2020 मायथाइयाव 2020 मायथाइया बबे डाइमेनसनाव दङ फार्स्ट डाइमेनसनाव मिथिबायना बेयाव थांबायो नै बै सेकेन्ड डाइमेनसननि बा राजाया नैयाव मोनहैबाय नै ना बे मोनहैनाया नै 20 बोसोर बैसोनि बा राजाखौ लोगो मोनफैदों बे 27 बोसोर बैसोनि बा राजाया 20 बोसोर बैसोनि बा राजाखौ लोगो मोनफिनदों मिथिबायना ओमफ्राय बियो इखौ लोगो मोनफिननानै जिनियासखौ लोगो हमनो थाङो जिनियासखौ लोगो हमनो थांनायखौ आं स्क्रिनशट होबाय नै लोगो हमनो थांनानै बेबायदिनो बुजायलायबाय आं दासो बुजायखांनाय बै थिउरि नाम्बार 1 थिउरि नाम्बार 2 खौ इयाव बुजायबाय बुजायनानै बियो खरिखौ गानबाय आरोना माने खरिखौ गाननानै इयो बाटनखौ सेरबाय बाटनखौ सेरनाय लोगो लोगो बिनि बडिया थैबाय इयावनो मिथिबायना बै फैनाय बडिया सेकेन्ड डाइमेनसननिफ्राय फैनाय बडिया नै फार्स्ट डाइमेनसनाव आरो थैफिनबावबाय थैफिनबायना थैफिनबाय इ गैला इ थैफिनबाय माने मा थैबाय माने इयाव इ डाइमेनसनाव बडिया थैबाय थैनानै इयो गुबुन डाइमेनसनाव थांलायबाय गुबुन डाइमेनसनाव थांलायबाय नाथाय बे थांनायखौ जोंनो दिन्थियासै बे फिल्माव दिन्थियासै बे बडिया थैबाय ओमफ्राय बिदिनो निउसाव ओंखारलायबाय मा ओंखारलायबाय ओमफ्राय इयो जिनियासा जेनेबा बे जिनियासा नै जिनियासा 18 बोसोर बैसोनि जिनियासा दा जेनेबा बिदिनो थाङै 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 देरलांबाय बा राजायाबो नै इयो बा राजायाबो इयो थाखानाय बा राजायाबो देरबाय देरनानै इ बेसेबां बोसोर जाखो इ गेजेर ससेयाव मा जालांखो जों बेखौ दिन्थिलायासै डाइरेक्ट 2020 निफ्राय 2027 डाइरेक्ट जोङो बेखौ डाइरेक्ट दिन्थिबाय माने बे ससेयाव बे गेजेर ससेयाव मा जालांखो मा खतन जालांखो बेखौ जों दिन्थिलायासै डाइरेक्ट दिन्थिबाय दानिया 20 बोसोरनि बा राजाया बेयाव बेसेबां जाहैखो 27 बोसोर जाहैबाय आरो 18 बोसोर बैसोनि जिनियासा बेसेबां जाहैखो बेयाव 25 बोसोर जाहैबाय 25 बोसोर जाहैबाय मिथिबायना 25 बोसोर जाहैबाय बे 25 बोसोर जाहैनाय जिनियासा इमान रिसार्च खालामबोदों बे 18 बोसोर बैसोनि सिगांनिफ्रायनो माबाया रिसार्च खालामगासिनो दं ओमफ्रायो बेबायदि खालामै खालामै स्ट्रागोल खालामै खालामै 2022 मायथाइयाव मोनसे टाइम मेसिन दिहुननो हामारबाय जिनियासा मिथिबायना टाइम मेसिन दिहुननो हानानै बियो जेनेबा दावनो मोनबाय गिनानै जेनेबा गावखौ माबा जाजानो गिनानै बियो गुबुनखौ टेस्ट नागिरनो थाखाय लामायाव दोनखुमाबो फैबाय थाइजौ सिङाव थाइजौनि जेनेबा गावा थाइजौआव थाखुमानानै जेनेबा लामायाव दोनबाय बियो बेबायदि दोननायाव जेनेबा बै 27 बोसोर जानाय बा राजाया बिफाया आलु लायनो हरनायाव थांनानै जेनेबा आलुखौ लाना फैनाय समाव इ खरिखौ नुफैबाय लामायाव गोलैना थानाय बे खरिखौ नुफैनाय लोगो लोगो बियो जेनेबा चेक खालामनानै गानबाय गाननानै इयो सेरबाय सेरनानै मा जाखो बियो इयावनो थैबाय मिथिबायना मानो थैखो इयो मानोना बे डाइमेनसनाव बिनि बडिया थैबाय आरोना 20 बोसोर बैसोनियानो देरनानै 27 बोसोर जाहैबाय बे 27 बोसोर जानाय समावनो बियो बे डाइमेनसननि नै फार्स्ट डाइमेनसननि बा राजाया थैबाय खरि गाननानै मानो थैखो इयो गुबुन डाइमेनसनाव थांलायबाय आरोना नै डाइमेनसनाव थार्ड डाइमेनसनाव थांबाय थार्ड डाइमेनसनाव थांबाय मिथिबायना बेयाव थैनानै इयाव थांबाय नैयाव थार्ड डाइमेनसनाव हमना ला नाथाय बियो थांनानै बियो मा जाहैगोन बियो नै फार्स्ट डाइमेनसननि बा राजाया 27 बोसोर बैसोआ बेनिफ्राय टाइम ट्रेभेल खालामबाय जेनेबा मिथिबायना खालामनानै बियो गुबुन डाइमेनसननि थार्ड डाइमेनसननि हमना ला बा राजाखौ लोगो मोनसिगोन थारमाने
2020 हमना ला बियो 2020 मायथाइ बिखौ लोगो मोनहैलायसिगोन थारमाने बा राजा उन्दैखौ 20 बोसोरनि बा राजाखौ आरो जिनियास 19 बोसोरनि जिनियासखौ लोगो मोनहैसिगोन इयाव मिथिबायना 22 बोसोरनिया बेबायदि जाबाय नाथाय जों बेखौ दिन्थिलायाखै डाइरेक्ट बेयावनो डिएन जादों मानोना इयाव जिनियासआ रियेलाइज जाखादो जे बै उन्दै समाव फैनाय बा राजाया बै उन्दै समाव फैनाय बा राजाया गुबुन डाइमेनसननिफ्राय फैदोंमोन होननानै इयो रियेलाइज जाबाय आरो बै जाय गुबुन डाइमेनसननिफ्राय फैनाय बा राजाया जाय डाइमेनसननिफ्राय फैदों बे डाइमेनसनावबो गावनो जुदि गावदि जिनियासनि अल पार्सनानो टाइम मेसिनखौ दिहुननानै बिबो टेस्ट नायदोंमोन थारमाने जिनियासआ टेस्ट नायनायावनो बे बा राजाया जेनेबा आन्दायनांबाय आरोना बै बा राजाया आन्दायनांनानै बै डाइमेनसनाव फैदोंमोन जेनेबा नै डाइमेनसनाव फार्स्ट डाइमेनसनाव आरो इयावबो एखे प्रसेसआनो जाबाय बै जिनियासआ देरनानै टाइम मेसिन दिहुनबाय टाइम मेसिनखौ बै 20 बोसोरनिया देरनानै 22 बोसोर जानाय बा राजाया गाननानै बेबायदि आन्दायनांनाय आरो बेलेगाव बिदि जाहैबाय बेबायदि एखे जाहैसिगोन ना बेबायदि आरो ना स्ट'रिया दा ओमफ्राय आं सानसेखालि मोनसे पस्ट होदोंमोन कमिउनिटि पस्टआव नोंथांमोननि बायदिब्ला बबे मोनसे थिउरिया सुफुंजादों बे थिउरियाव नोंथांमोना बांसिनानो थिउरि नाम्बार 1खौ होदोंमोन नाथाय बियो थिउरि नाम्बार 2आसो जादों थिउरि नाम्बार 2आसो साटिसफाइ जादों आरो ना सुफुंजादों ओमफ्राय बे स्ट'रिया बेखिनियावनोसै आसा खालामो नोंथांमोना एसे बुजिदों माने एसे हमनो हादों नोंथांमोना गावनो गाव एसे रियेलाइज खालाम एसे माथा मारिनानै नायबाव बुजि मोनाखैबाथाय आरो जुदि एसे आद्रा दंबावोब्लाथाय माने बुजि मोनबावाखैबाथाय आंनो कमेन्टआव बुंबानो जाबाय आं कमेन्टआव एसे लिरनानै हरगोन आङो जानो हागौ बुंनायाव एसे प्रब्लेम जानो हागौ माने मोजाङै आङो एक्सप्रेस खालामनो हायाखै बुंनानै बेनिखायनो नोंथांमोना कमेन्ट होबानो जाबाय बुजि मोनाखैबाथाय आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे आं चेनेलखौ गोदानबा साबसक्राइब खालामदो अब्ला दिनै बे भिडिअआ बेखिनियावनोसै थेंक इउ